खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं। मोनद' हारिनो एसटि होनो सिगांनायनि बागै प्रमद बर'नाव गुमुर गैया। आसाम सोरखारा दुर्गा फुजानि थाखाय माखासे गाइडलाइन फोसावबाय। अनजालि दैमारिनि बुंथि बिटिसिनि बायजोनि बर'फोरा बिजेपिआव हाबहैनायाव बिपिएफनि जेबो खहा जाया। धालिगावआव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे मानसि हमदों। गावसुंथा हान्जा दानाय बादि आसामाव गोदान राजखान्थि हान्जा दागासिनो बुंदों जगेन महन। दानिया आबुं रादाब। आसामनि मोनद' हारिनो गोदानै एसटि होनो सिगांदों बिजेपि दैदेननाय आसाम सोरखारा। आसामनि गुबुन मोनद' जौगानाय हारिफोरनो गोदानै एसटि होनो सिगांनायखौ लानानै बे समाव थाखानाय एसटिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों आरो ससियेल मिडियायाव बेनि सायाव सावरायनाय आरो सोंखारिलायनायाबो सोलिगासिनो दं। नाथाय मोनद' हारिनो आसाम सोरखारा एसटि होनो सिगांनायनि बागै एसेबो गुमुर गैया इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नाव। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिटिसिनि 19 नं थुरिबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला बिहा मोनद' हारिनो एसटि होनायनि बागै जेबो गुमुर गैया आरो सोरखारा बेनि सायाव मा पलिसि लादों बेखौबो मिथिया। बबेखानि मोनद' हारिनो एसटि होनाय होयैनि सायाव दासिमबो आसाम सोरखारजों सावरायनाय जायाखै होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। फैबाय थानाय दुर्गा फुजानि थाखाय मानिथारनो गोनां माखासे गाइडलाइन फोसावदों आसाम सोरखारनि बिथिंनिफ्राय। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै देग्लायनि दुर्गा फुजाखौ माबोरै खुंनांगौ आरो कर'ना भाइरासनि प्रट'कलखौ माबोरै मानिनांगौ बेनि गाइडलाइन फोसावदों। सोरखारनि बिथिंनिफ्राय फोसावनाय गाइडलाइन बायदियै दुर्गा फुजा खुंनो थाखाय जिल्ला खुंगिरिनिफ्राय सिगांग्रो गनायथि लाथारनांगोन फुजा कमिटिआ। दुर्गा फुजा जागायनाय सान पन्चमी खालि आरो मुसुखा फोजावहरनाय दशमी सानखालि फुजा सामलाय आफाद आरो फुजारिफोरा कर'ना टेस्ट खालामथारनांगोन। फुजा मण्डपफोरा फारफ्रोमथिंबो लांदां जानांगोन। फुजासालियाव हाबग्रा आरो ओंखारग्रा लामाया आलादा जानांगोन। फुजासालियाव जायखिजाया हारिमुआरि दिन्थिफुंनाय आरो बादायलायनाय लानो मोननाय नङा। मोनाबिलिनि 10 रिंगासिमल' फुजा मण्डपखौ खुला लाखिनो हागोन। सायनासालि सिङाव खनसेयैनो सा 50 नि बांसिन सुबुं हाबनो मोननाय नङा। फुजासालियाव हाबनायनि सिगां साफ्रोमबो सेनिटाइजार बाहायनांगोन आरो मास्क गानथारनांगोन। मोनाबिलिनि 9 रिंगायावनो गासैबो रेस्टुरेन्टफोरा बन्द खालामनांगोन। फुजानि समाव बाइकआव सानै हौवा सुबुं गाखोनो मोननाय नङा, नाथाय आइजो आरो खुदियाफोरनि थाखाय रेहाय दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारा ब्लक आइजो बिपिएफनि बानजायनायाव मैया समबारखालि 25 नं बागानपारा बियाबाव मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे बिसायख'थि फोसावदिं मेलाव नुजाथि हैदोंमोन मिरु बिपिएफनि दैदेनगिरि अनजालि दैमारि आरो मथनगुरि बियाबनि बिपिएफनि बिजाथि आखतारा आहमेद लोगोसे मिरु बिपिएफ दोलोनि गुबुन बिबानगिरिमोना। बिथां अनजालि दैमारिया बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावनो फैनायनि गेजेरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा बिजेपिआव हाबहैब्लाबो बिपिएफखौ जेबो खहा खालामनो हानाया जाथावना नङा। बेनिखायनो बिटिसि ओनसोलनि रायजोनि इउबिपिअनि राजखान्थि दोलोआ बिपिएफ राजखान्थि दोलोखौ जेबो बिथिङाव खहा खालामनो माब्लाबाबो हाया। बेराफारसेथिं बिथां दैमारिया काउन्सिल बिसायख'थिखौ डिसेम्बर दानावनो खुंनो गोनांखौ नोजोर थिनानै गावनि गोजोननायखौ फोरमायो। लोगोसे रायजो बेंगिरिनि खुंथाय गोहोनि जोबनाय लोगोनो गोदान सरकारा सामलायहैनो हायोब्ला गाहाम जायो होनना बुंथिबावो। बिटिसिनि गामि दानख'नाय आरो सोसननायनि थाखाय कमिसन दाफुंनाय एकर्डआव सागान होगिरि एनडिएफबिनि सासेबो सोद्रोमा सोफादेरैखौ अनजालि दैमारिया दुखु फोरमायो। मख'जाथावदि गामि सोसननाय आरो दानख'नायाव गोबां बेले-बेजे नुजानो हागौ, बेनिखायनो गामि दानख'नाय थायाब्ला गाहाम जागौमोन होननानैबो अनजालि दैमारिया खौरांगिरिमोननि सिगाङाव फोरमायथियो। आसाम नाङै ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लागासिनो थानाय समावनो चिरां जिल्लानि धालिगावआव गोबांथार बिबांनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ समबारखालि बेलासियाव पुलिसआ हमनो हादों। बेनि बागै चिरां पुलिसनि सुलुङाव मिथि मोननाय बादिब्ला समबारखालि बेलासे 4:30 रिंगासोआव चिरांनि एडिशनेल एसपि नि दैदेननायाव धालिगाव थानानि असि आरो रुनिखातानि सिआइ मोननि मोनसे जथाय टीमआ धालिगाव सहरनि साखाथियाव मोनसे अपारेसन खालामनानै गोबांथार बिबांनि ड्राग्स
ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। बबेखानि बे अपारेशनाव ड्राग्स फालांगिरिनिफ्राय आबुङै ड्राग्स थानाय गं 20 प्लास्टिक कन्टेनार, नोगोद 13,000 रां, गंसे मबाइल फन आरो माखासे सन्देह गोनां बेसादफोरखौबो चिरां पुलिसआ बोखांनो हायो होन्नानैबो पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथायनि हेंथायै धालिगाव थानायाव केस रेजिस्टार खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां आसामाव मोनसेनि उनाव मोनसे गोदान राजखान्थि हान्जा दानानै बिजेपिखौ दिसपुरनिफ्राय होखारनो नाजानाया सोलिगासिनो दं। नाथाय आसामाव गावसुंथा हान्जा एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दानाय बादि गोदान राजखान्थि हान्जा दायोब्लाबो बिजेपिनि थाखाय जेबो खहा जानाय नङा होननानै बुंदों। बिजेपिनि दैदेनगिरि आरो आसामनि रायजोआरि मन्त्रि जगेन महना आसु आरो एजेवाइसिपिनि गोदान हान्जा असम जातीय परिषद आरो केएमएसएसनि रायजोर दलखौ सावरायनानै मन्त्रि जगेन महना बुंदोंदि बिसायख'थिनि सिगां गोदान राजखान्थि हान्जाफोर जोनोम जाखायो। नाथाय दानि बादि गोदान राजखान्थि हान्जाफोरा जोनोम जाबाय थायोब्ला आसामा सानसे राजखान्थि हान्जाफोरजोंनो आबुं जागोन। बबेखानि बिजेपिआ 2021 मायथाइयाव मोन 100नि बांसिन मासि देरहागोना रोखा। बेयाव जेबो सन्देह गैया। बे समाव रायजोआव जा सावगारि नुदों बिसायख'थियाव बेनि उल्था जागोन होननानैबो जगेन महना दाबि दैखांदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 14 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।